हेलो गाइस मैन आं दिनै ओरैबादि खुसि आरोना तारमाने आं नोंथांनो मोनसे बुस्थु देखायनो थांगासिनो तारमाने आं सानाखैमोन जे आंना बे बुस्थुआ सौफैगोन नाथाय फाइनालि बे बुस्थुआ दिनै सौफैबाय आंनाव आरोना लोगोफोर आं दिनै नोंथांमोननो देखायनो सेस्था खालामगोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था तारमाने दिनै आंना मा बुस्थु सौफैदों होनबा आं नोंथांमोननो देखायनोसै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय तारमाने आं सानाखैमोन जे आंना बे बुस्थुआ सौफैसिगोन एप्लाइ खालामनाया मथा-मथि बारावाखै 29 मार्च आं एप्लाइ खालामदों आरोना दाखालिसो बावाखै ओमफ्राय फाइनालि दिनै सौफैबाय आरो बे बुस्थुआ तारमाने आङो सानाखैमोन जे बे बुस्थुआ सौफैगोन ना सौफैया आं खुनु गेरेन्टि गैयामोन आरोना दा बिदिबा नोंथांमोना नायलांबाय था मा बुस्थु बियो मा बुस्थु सौफैदों आं दिनै तारमाने ओरैबादि फुरथि आरोना दिनै बिराद खुसि मोनदां आं दा टाउननिफ्राय फैनानै बे बुस्थुखौ आङो दांनो मोनबाय आरोना दिनै दहाय फियना होफैदों बे बुस्थुखौ नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ मा बुस्थु तारमाने नैबेनो बुस्थुआ बे बुस्थुआनो गुगल एक्सेन्स आंना सौफैबाय पिन कड आरोना लोगोफोर तारमाने फियना दहाय आंनाव फन हरदोंमोन सानाव ओमफ्राय आंथ' टाउनावसो दंहैयोमोन ओमफ्राय आं दा फियनखौ न'नि मानसिनो होलांनो थिनबाय ओमफ्राय आं दा मोनानानै न'आव सौफैबाय दा बे बुस्थुखौ आङो मोनबाय आरोना दिनै ओरैबादि फुरथि आरो दिनै गोसोआ एकदमबारे बेखौ मोननाय लोगो सानाखैमोन जे आं बे बुस्थुआ सौफैगोन दानो आंनाव बिदि सानदोंमोन आरोखि आं किन्तु नाथाय बे बुस्थुआ दिनै सौफैबाय फाइनालि दा बेफोर सौफैनाया जाहैबाय नोंथांमोननि अननाय मोजां मोननाय बिनि थाखाय बे बुस्थुआ सौफैबाय आरोना लोगोफोर जाहाथे बिदिनो नोंथांमोना सब समय सापर्ट खालामलांबाय थायो बिनि थाखाय आं नोंथांमोनखौ गुरै खावलायहरनाय थाबावबाय जाहाथे बयबो आंनि भिडिअखौ नायनानै नोंथांमोना आंखौ सापर्ट होयो आरो बिनिफ्राय गोजौ फारसे दावखोलांनो हानाय बायदि खालामबावो बेखौनो आं नोंथांमोनाव आर'ज गाबबावबाय आरोना लोगोफोर बिदिबा नायलांदो बे बुस्थुखौ आं बिसिनोसै लोगोफोर नायलांबाय थादो बे बुस्थुआ सौफैबाय आरोना ओइ नायदो लोगोफोर नै ओरै फारसेथिं नायबावदो माने बे बुस्थुखौ आं सौफैगोन ना सौफैया जाबाय थादोंमोन आरोना आं माने सौफैथारगोन होननानै एथ'ग्राब माने माबा आसा खालामनाय थायाखैमोन किन्तु फाइनालि सौफैबाय आरोना नोंसिनि अननायजों बे जाहैबाय आंनि एड्रेस मबाइल नम्बरबो होफाखादों आंनो दा बे बुस्थुखौ आङो बिसिनोसै अबयस्से मबाइल हमग्राबो गैया आं बिसिखांनानै नोंथांमोननो देखायनो सेस्था खालामसै आं बिसिग्रोनोसै दा